लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै एक्चुअली लोगोफोर आं दिनै बर'नि मोनसे गोदानै दिहुनजानाय आबुं अफिशियेल देमसि बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैलायबाय लोगोफोर लोगोफोर बे गोदानै फैनाय आबुं अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय अबिबार ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअआ दायो एसबी कोरियोग्राफी एंड प्रोडक्शन यूट्यूब चैनेलाव दायो रिलीज जाबाय लोगोफोर लोगोफोर भिडिअआथ' जोबोद नायनो मोजां कमेडि टाइपनि लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअआवनो गाहायै फैलाजि बरगयारी मेन्डेला ब्रह्म बिपुल बसुमतारी जयसिं बसुमतारी रितिशा उजिर फेरिना बसुमतारी दीपिका देउरी मनिका बर' बिथांमोनखौ गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों लोगोफोर आरो बिथांमोनजोंनो आर्टिस्ट हिसाबै फाव खालामफादों जेलसिं बसुमतारी लाइथुन नार्जारी खोमदोन गयारी जयतेश बसुमतारी लैथोमा नावसाहारी दीपिका रामसियारी अनजालि रामसियारी मनीष बर' आरो दनेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ नुनो मोन्दों लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौनो रोजाबदों बिथां लैथोमा नार्जारी आरो सुनिता बसुमतारी बिथांमोनानो लोगोफोर लोगोफोर आरोबाव डाइरेक्शन आरो कोरियोग्राफिखौ खालामदों बिथां सोमावसार बसुमतारी बिथाङानो लोगोफोर दायो नोंथांमोना बे गोदानै फैनाय आबुं अफिशियेल मिउजिक भिडिअखौ एसबी कोरियोग्राफी एंड प्रोडक्शन यूट्यूब चैनेलाव दायो थांनानै नायहैबानो जाबाय लोगोफोर आरो लोगोफोर नायनानै खनसे बिथांमोनखौ हेफाजाब खालामना होबानो जाबाय लोगोफोर जाहाथे बिथांमोना जोंनि गेजेराव मोजां भिडिअखौ लाबोना होफैनो हायो नोंथांमोना भिडिअखौ सोर नायखांखो आरो सोर नायाखै आरो सोर नायखांखो बायदि मोन्दों अन्नानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर